Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम टेट रिजाल्ट होबाय एबा स्क'र कार्ड होबाय नोंथांमोना चेक खालामदो स्क'रखौ नायदो एलपि स्कुलाव जाय नोंथांमोना एग्जाम होदोंमोन दा बेनो जाबाय आसाम टेट एग्जाम 2021 अक्ट'बराव जादोंमन 3आव दा बेनि रिजाल्टआ फैबाय दा लोगोफोर बेनो जाबाय स्पेशल टेट दाखालिनि नङा बियो दा नोंथांमोना कनफिउस जानाङा दा बेखायनो जों थांनांगोन अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासिबो डिटेल्सखौ नायनोसै बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। तो दायो जों फैबाय लोगोफोर अफिशियेल वेबसाइटआव seva.online.org बेयाव फैनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना लेफ्ट साइड खनायाव मोनसे स्पेशल टेट दङ एलपि स्कुल दा बे टेट रिजाल्टआ जाबाय स्क'र कार्डआ एलपि स्कुल स्पेशल टेट जादोंमोन दाखालि 3 अक्ट'बराव दा बिनि स्क'र कार्डनि रिजाल्टआ फैबाय नोंथांमोना चेक खालामदो गाव लगइन खालामनानै इउनिक आइडि होनानै दा बिदिब्ला जों बेयाव थुनांगोन लोगोफोर तो नोंथांमोना बे स्पेशल टेटआव थुनाय लोगोनो जोङो क्लिक खालामनांगोन आरो तो क्लिक खालामनाय लोगो जोङो मोनगोन माखासे अप्शन जेराव जोङो इउनिक आइडि होनानै जोङो लगइन खालामनांगौ दा नोंथांमोना बेनिफ्रायनो स्क'र कार्डखौ नायनो हागोन गासैबो चेक खालामदो दा बिदिब्ला लोगोफोरजों क्लिक खालामनाय लोगो दानिया बेबादि अप्शन मोनबाय बेनो जाबाय इउनिक आइडि तो जायफ्रा इउनिक आइडि मोनखादों डिस्ट्रिक्टनि तो नोंथांमोना बेयाव लगइन खालामदो पासवर्ड होनानै अब्ला नोंथांमोना गावनि स्क'रखौ नायनो हासिगोन एबा नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना एलपि स्कुल आरो इउपि स्कुलाव दाखालि 31 अक्ट'बराव टेट होदोंमोन अब्ला नोंथांमोननि रिजाल्टआबो 1 मान्थनि गेजेराव ओंखारगोन मानोना बे 3 अक्ट'बराव जानाय लोगो नभेम्बर 2आव फैबाय अब्ला नोंथांमोनाबो डिसेम्बर फार्स्ट उइकआवनो फैनायनि चान्सआ दङ रिजाल्टआ अब्ला नोंथांमोना नायनो हासिगोन दा बेनिफ्राय जाय नोंथांमोना नायाखै दासिमबो तो नोंथांमोना नायदो लगइन खालामनानै दा बेनिसिम लोगोफोर टेट एग्जाम स्पेशल टेटमोन जाय नोंथांमोना क्वालिफाइड जाखानायमोन सिगांनि टेट एग्जामाव अब्ला नोंथांमोना नैबे रेगुलार तो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन एबा एग्जाम होदोंमोन अब्ला नोंथांमोननि रिजाल्टआ दायो फैबाय तो नोंथांमोना चेक खालामदो बेनो जाबाय स्पेशल टेट एलपि स्कुल दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव तो नोंथांमोना बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो